Hi. Gobaव जाबाय नामा आंखौ नेनाया? Just 5 minutes. Oh. Don't worry, जेबो नङा. बेनिफ्राय दा मायबा जानो ना नोङो? जानायाबोथ' आंथ' दखान फिसाफ्रावसो जायोलै. साहा दखानफ्राव जानोबा? Thank you, but माने आं जाथ'वादे ना? ओंखाम उखैयाखै आङो. माने आं just नों फैनो सिगांसो आङो एसे चावमिन जाबाय आरो ना. जाथ'ला दे उनाव जागोन माब्लाबा. Oh, दे होमब्लालाय. But नोंथ' उखैदों खोमा. नोंथ' ओजों जेबो मोनजायाखैबो खोमा ने? नों जानो हागोन? है आं जाबाय दे. पुरि पर'था मारिना होखादों आं. My favorite पुरि. Oh, होमब्लालाय थुदो मा बायनो दोङो दा नोंहा? Actually रुमा नोंना बिनिफ्राय बारा गोजान नङा. औ आं सोंनोसो बावनासो दङ. औ रुमा अबेयावमोन लायो रुमा? रुमनि लकेसना साख्लाबारि आरो ना? साख्लाबारि? औ स्ट्रेट ना? मुङा माबोरैबा साख्लाबारि. मा साख्लाबारि? औ. बेनिफ्राय शपिंफोरखौ मा खालाया? रुमाथ' मोजांखा हा आं नायखादों. दा नोंनो संनायफोरनि एसे जगार नांगोन आरो ना? बेफोरो कुकार, साराय, माइरं, सब्जि वगैरह बाकेट बेफोर. Oh, thank you दे. आंनि थाखाय रुम नागिरना होनायनि थाखाय. Thank you so much होनलाय. Don't worry, बे जेबो नङा. नों आंनि थाखाय जेखिनि खालायदों बेथ' गोबां फिसा खोथा. बेनिफ्राय रुमा उन्दुनाय बिसना बेबायदि किचेन माने मा स्टाइलमोन लायो रुमा? रुमनि बेबायदि जुगार नाथिं जेबो नङा माने बेबायदि आरो ना बेडशिट माने बेड, चेयार, टेबोल एभ्रिथिं गासिबो दंखायो. किचेनबो दंखायो नों टेनसन लानाङा. किचेनबो दंखायो. गिबियावनो आं सोंसो बावगारबाय. रुम भाराया बेसेबां? बांद्राय नङा दे. Only 3,000. 3,000? Oh my god, Dimple. नोंथ' रुमखौ नागिरदों थेंक इउ बाट माने एसेबां दामनि रुम आं माबायदि होनो हागोनलै 3,000 माने? Don't worry, आं दंना. माने आं माने हाख'नाय नङा नामा आं Dimple? अरे बाबा just सिलियार जेबो नङा. आं होनदोंना don't worry, just नों रुमाव थाल' फै. गोबाव दाखालायसै रनि. नोंहा बेसेबां खामानि मावनो गोनां दङ बेयाव रुमाव थांनानै. फैद' माबोरै? किचेननि बुस्थुफोर बायनांगौ जोंहा. किचेननि माने माबा Dimple नों आंनो रुमखौल' देखायदो नामा? माने थानो मोनबानो जायोलै आंना. अरे बाबा why you thinking too much? नों मा एसे सानो? just फैना आंजों. Come on, फै. What? Come यार. थौ. एसेबांजोन मानसिनि गेजेराव जोंफोर सयजनखौ सिलेक्ट खालायदों सारा सिक्रेट मिशननि थाखाय. बे आंनि थाखाय गोबां दुगानाय आरो गोगानि खोथा. आं बेफोरबायदिनो मायबा मोनसे खालायनो लुबैखायोमोन हादोरनि थाखाय. आंनि भारत बिमानि भारत हादोरनि रैखा खालायनाय माने आंनि न'खरनि मानसिफोरखौ रैखा खालायनाय. न'खरनि समाजनि बोराय बुरै गथ' गथाय मादै आइ आफा जेसेबां मानसि दङ बेफोरखौ रैखा खालायनाया जोंफोरनि खामानि. बेफोर जोंनि मावनो गोनां खामानि. आरो सारा बेबायदि बुंदों आंखौबो सिलेक्ट खालायदों होननानै बुंदों. आं माबायदि ना होननानै बुंनो? आं बे सिक्रेट मिशनाव माबायदि थाङा होननानै बुंनो? बेफोर खामानिखौ मावनो थाखायथ' आं बे साख्रिखौ मावदों. आंहा गोसोआव मोनसे थांखि दं आगोलनिफ्रायनो भारत बिमानि थाखाय हादरनि थाखाय बे बिमा हादरनि थाखाय मायबा मोनसे खालायनो. साराथ' आरो ओरैनो जोंफोरखौ सिलेक्ट खालायाखै. एसेबां मानसिनि उनाव जों 6 मानसिफोरखौल'सो 6 सैनिकखौल'सो सिलेक्ट खालायदों आरो सिक्रेट मिशनाव जोंफोरखौ एंगारहरगोन. आंथ' दा खुसियावनो न'आवसो खिन्थाहरनो लुगैदों. नाथाय दा आं न'आव मा होनना खिन्थाहरनो? न'आवथ' आं बुंनानैसो दोनदोंमोन. हाबिलाखौबो बुंदोंमोन आं आइ आफामोननि सिगाङावबो बुंदोंमोन मास मोननैसोनि उनाव सुथि लाथारनानैबाबो थांगोन आं होननानै.
नाथाय दाथ' बोसोरसेनि थाखाय नोंखौ न'आव थांनो मोनला होननानै बुंबाय आरोथ' हाबायाबो पस्टपन जासिगोन हाबाखौबो बे सुटियाव थांब्लानो खालामना फैखागोन होननानै सानदोंमोन दाथ' बेफोर जेबो जानाय नंला आरो दा जुदि आं हाबिलाखौ फन खालामनानै बेफोरखौ खिन्थाहरो बा न'नि मानसिनि खिन्थाहरो प्रब्लेमसो जागोन हाबिलाना ओरैनोबाबो देहाया गाज्रि जानानै दङ दा आरो बे खोथाखौ मिन्थिब्ला बे जानाय लोंनाया खमायबावगोनसो बिना बांद्रायसो जाबावगोन बेमारफोरा आंनिबा रावनोबो खिन्थाथ'ला आङो खिन्थागोन साननैसो थांबावथारथों आंबोथ' सानदोंमोन दिनै बे मास मोननैसोनि उनावनो सुथि लानानै हाबा खालायगोन होननानै नाथाय मा खालायनो आंना साख्रियानो बेबायदि गोसोबायदि जों जेबो खालायनो हाखाया दे हाबाथ' खालायखाबायानो कर्ट मेरेजथ' जाखाबायानो दा खालि मानसिफोरनि नोजोरावसो मानसिफोरनि सिगाङावसो हाबाल'सो जानो दोङो बेबो जागोन सानसे समाव इसोरनि अननायाव रनि बेवहाय नों एभ्रिथिं you will find here, okay? नों जास्ट गासैखौबो नों बेयाव मा नांगौ किचेननि माल गासिबो दंजोबो एभ्रिथिं नाय बेफोर मा एसे मोजां मोजाङाथ' मोजां र' फैसायानो 1200 ना माल'सो दंथारो आंना दा खान्था साराय बाल्थिं गिलाससो बायनो ना मासो बायनो जाबाय आं बे 1200 फैसाजों बे दखानाबो गिदिरथार दिम्पोल बांद्राय दाम लागोन नामा बेयाव है लाया जेरावबो समानसो 10 थाखा थाइबा बारा लानो हानाय आरे नों मानो टेनसन लादों बायना नोंनो मा नांगौ अरे बाबा don't worry I will pay ना आं पे खालायगोन नों जास्ट लाना नोंनो मा नांगौ पे खालायगोन थैद आं सिख्लाफोरनिफ्राय बेबायदि लानो लाजियोलै नाङालै फैसा दंखायो आंना पे खालायना माने आं मा बुंदों माने गोबां बुस्थु बायनो दं नालाय बेनिखायनोसो आं बुंदों थारमाने गासैखौबो लायाबाबो जाजोबगोन नालाय आं मा खालायनो खान्था गंसे आरो साराय गंसे लानोसै बेनिफ्राय गारबा मोनसे मा बेखिनियावनो जागोन खान्था आरो साराय नों बेनिफ्राय जागोन अबाव थोरसि नांगोन ने बाल्थिङालाय बाल्थिं थोरसि गंसे दा जारला जाबायलै सिख्लाफोरनि गेजेराव सिख्लाफोरनि सिगाङाव लाजियोबो नोंनो मा नांगौ आंनाव लिस्ट दं अके आं लिरखादों मा नांगौ न'खौ गंसेयाव माने आंहाबोथ' बेबायदि एक्सपिरियेन्स गैया बाट आंनि न'आव जा आं नुयोना बेफोरखौ आं नोंनो बायनानै होगोन अके नाङा एसेबां बुस्थु नाङालै आंनो सुनो बायो आङो बाट नोंनोथ' खायसेखौथ' नांथारगोन ना आरो नों कुकार बायना कुकार मोनना 1000आव मोनगोन 1000 कुकार गंसे 1000 साराय गंसे ला 300 400 सोनि बाकेट थोरसि ग्लास झाड़ू आरो मा नांगौमोन आरो नोंनो बेडशीट नांगोन बेडशीटबोथ' गैया आरो तशक नांगोन पिलो नांगोन नांनायाथ' नांगौ बाट बेफोरो दिनै इगनर बेफोरखौ नांथ'आ जास्ट जानायनि मालखौल' लानोसै अ गड नों जेबो मिथिया बेबायदि जाया बेबायदि सासे मानसिया थायो नामा नों जेबो टेनसन लानाङा आं बुंदोंना नों जास्ट जना था आं शपिं खालामगोन नों जना था नोंनो मा नांगौ आं बायगोन अके नों जास्ट स्टे हियर अके दिम्पोल थारमाने नों बुजि मोनाखै एसेबां बुस्थुनि गोनांथि गैयाना दङ आं बुंदोंना दङ आं बै गंसे दखाननिफ्राय फैगासिनो नों बेयाव कुकार साराय बाकेट झाड़ू ग्लास मा नांगौ बेफोरखौ नों ला जाग दै लोंनो जाग बेफोरखौबो नांगोन ना बेफोरखौ ला नोङो एभ्रिथिं इज हियर नों गासैखौबो ला आं बै दखाननिफ्राय फैगासिनो दिम्पोल रथ'नाय दै लाजिथावना खोथालै सिख्ला सासेनिफ्राय फैसा लानांगौ जाबा मा जालायखौ सुदेम उदैखौलाय मा बांद्राय सानाय मोन्दों नामा नोंलाय एसे सानाय मोनबाय थादों आङो थौ होमब्लालाय फार्मासियाव थांना फैनि बेबायदि जानला मोनला मुलि जाजानाय नङा बे गुबुन जायगानिफ्राय लाबोगोन दे आं होमब्लालाय र' थांनि आं माबारै बे सिनाय फार्मासिफोरनिफ्राय लाबोनोसै नों बुंब्लानो जाबाय 4 मान्थ्सनि प्रेगनेन्सि बेनिफ्राय उदैया जेनेबा साना दङ एसे होननानै दे बुंगोन दे आङो बेनिफ्राय बै मुलिखौबोथ' लाबोखानांगौबा बे बुंनाया थांगारनाया बेखौबो लाबोखानांगौबा लाबोखानोसै
आंलाय माथो लाबोखानो बुंदोंमोन लाबोखादो मानोथो गोबाव खालायनो गाबोन फुङाव जानो होदोंना जानोसै र' एसे धैर्य हम आं थाब थांना फैनि लाबोगोन आं लाबोगोन नों एसे दसे उन्दुना था दै गुदुं लों मोजां मोनगोन खोमा थांनो माबोरै थांनो गथ'फोरनि सिगाङाव जेबो बुंनाङा आं ओरैनो उन्दुना थादों होननानै बुंदों जेबो बुंनाङा माथो सालायखो सानाय माने आरो बेबायदि समावलाय सानाय सुनाया नर्मेलसो जाखायोबो साखायो